Sri Cerai Kristi Anjaya Ungri Sitnanai Sotroni Lasananai Raja Raja Portugi Pas aja यार Naidw dongki ini masalah bongsu penanggo. Daerah kasar bongsu sedang, daerah sedang harau bongsu sedang. Iman bongsu, Naidw dongki ini masalah pindah bongsu sedang hamil. Oleh hwbai hwbai. Kejangan. Jadi ni bisa apa naik? Bagi Baganpara Romaina Romaina boro tagwn bili mulai jabanw raha raha beयाव गोबां मुंदांखा बर' एक्टर एक्ट्रेस लोगोसे साइड एक्टर एक्ट्रेसफोरखौ नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन नोंथांमोननि थाखाय टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै मात्र सेथि थाखोआव 80 रां 80 थाखा आरो नैथि थाखोआव 90 रां 60 थाखा नै जोंनि सिजौ नब्लाङाव बे हराव दिन्थिनो लागा सिनेमानि टिकेटफोर होगासिनो दङ बेखायनो जायफोरा बे राहा बर' सावथुनखौ नायनो होननानै सानबाय दं बिथांमोना थाब थाब फैनानै जोंनि बे टिकेट काउन्टाराव टिकेटखौ लाफैनो हासिगौ जोंनि टिकेट काउन्टाराव टिकेट होगासिनो